महाराजा बीर बिक्रम 118तम आचाइमा न रगै खनानि सिमी आस्तबल ग्राउन्ड चेंजागंनाय फुटबल टुर्नामेंट जो तहास्तनि लुकोरनो कक कसारमौ तंगनो नरक अ टुर्नामेंट बाताई तंगै थंना मुचुङै तंनाय रक दाक्तिनि करंदि गोमुति त्रासनि बखाक्ति चेंसाजाकनाय खनानि सिमी नॉट आउट 11 साइज फुटबल टुर्नामेंट फर्स्ट प्राइज रजांनाय 1 लाख सेकंड प्राइज रजांनाय 70000 एंट्री फी 500 तमनो नरक थंनानि मुचु तंहाके दाक्ति तिनिनि बिसिङो अ कक दुक बाय करं हिंदी नरक कक दुक बाय मानजुवै नरकनि टीम लिस्ट रिदि बाय मनजा फाइने प्रेस रक न जिनि मेन उद्देश्य खा जिनि चेराय रक एबा सिगला तंनाय रक बलाइखनो ड्राग्स बाय कबुलि तंखा आगुलिबो इनके आम बगै जों वानसुका जों गुमदि ट्रास्ट नि हमै यांग दङ सेक्रेटारि यांग दङ ट्रेजारार आं प्रेसिडेन्ट फुड जों मिटिं खायलायखा वानसुक लायखा जे जिनि त्रिपुराबो गोबां मा ड्राग्स जावै चेराय रकआव फायगे उरान पादावै तंबाय कर करना फायलायो ड्राग्स जालायो जों वानसुका जों जे मानसा अर कायसा फुटबल टुर्नामेंट ड्राग्स एंटी ड्राग्स नुपलके जों फुटबल टुर्नामेंट खुलंगानो होनाय जिनि ड्राग्सनि हयते अन परे जों अर सयजुता मानखा जिनि त्रिपुरा फुटबल एसोसिएशन क्लाब रक बाय बरक जन सयजुता खायखा बरनो बलाके हामाय मारु जन सयजुता खायमान बगै बरक नायगारि नाय जन जिनि फुटबल न तैदुलनाय इनके अब न तैनो जों अर दिनि प्रेस मिट खायलायनाय फायलायमानि जों बसकांनि 27 तारिख आगस्ट 2026 नि सिमी 30 तारिख आगस्ट 2026 रा जों जिनो फुटबल टुर्नामेंट जों साजांनाय सरि नागारदि 31 आगस्ट 2026 रा जिनो फुटबल टुर्नामेंट अंनाय नकआउट अर ननक जुदि पार्टिसिपेट खायनानै हिंगा बानरक पार्टिसिपेट खायमानाय जत तामा मानजुइ तमा त्रिपुरासा जतन फाइ खायमानाय एंट्री फी नांनाय 500 टाका प्राय और नरकनि खुदनि जार्सी दङ नांनाय जरा थंनाय फायनाय बरकनि जिनि खुदनो जार्सी तुबैमा फायनाय टीमनि जार्सी ताइ जुता बरक बाहायनो अन जुता बाहायनो बरकनि जिनि प्रोवाइड मा खायनाय जरा थं फायनाय इनके और जों मेन ताकाइसा फर्स्ट प्राइज दंनाय 1 लाख सेकेंड प्राइज दङ 70000 अपन परे मैच ऑफ द सीरीज दंनाय 25000 अपन परे मैन ऑफ द मैच दंनाय 2500 इनके जुरि नरक पार्टिसिपेट खायनो मुसुंनाय रक ताइबो जुरि टीम ताबसुग्रा त कमंग र फाइका हायबा नरक खायनो मुसुंखे दिनि 6टा जरा नरक खायमाननाय नरक कन्टेक्ट खायदि दिनि बरंग्रां पृथ्वीराज देवन माबाय जों बनि कन्टेक्ट नम्बर दिदोंमोन नरक ताइबो आरो जरा पार्टिसिपेट खायनो मुसुंनाय रक बनो कन्टेक्ट खायै खालायमाननाय इनके जों लटारि खायनाय दिनि सारिनि 7टाव जों लटारि खायनाय अपन परे नरक जों ताय साइरिनाय साबो बो टीमक लायका साबो तांबाय मा थांनाय जों बिस्तार तबाबे साइरनानो अमागिनो जों ताय अरनि पब्लिक जत पब्लिक रंनो बो जों अबन कक कबार को सावनो मुसुङो जिनि अ गुमति त्रासनि हयते जों अर कायसा सिकन चाचा फुटबल टुर्नामेंट संसामानि जतनो फायै पार्टिसिपेट खायै जोंना सपोर्ट खायै ताय जराय रंनो उत्साह रिनानि बागै आसिं हामबाय आचा न नर बसक साइज का मथं जानाय 11 जन दा 9 जन दा बसक का मथं 11 जन का मथं जानाय टीम 11 जन का मथं कोनो हायर रक नाय ज माने बायरे रने विदाउट माने स्टेट बायरे रने ता लाइनो का हम क्वेश्चन सुनका अब सानानि खराय थांमानि एमनेके जों कमिटि बाय सालायका कमिटि डिसिजन खायका जे हायर ना नायखन रक त्रिपुरा डिसिजन आव नांनाय त्रिपुरा डिसिजन नंगन थाङै माननाय माने मिजोराम मणिपुर ना आमहारनि थाङै मांगल त्रिपुरानि डिसिजन आव नांनाय गामतिनि 7टानि सकां 6टानि सकां न फुन मा खैने जेनि बुकु पृथ्वीराज देवन माबो बाय करन खांकन बते बुन रंनो खलो और रेफार रखे साबो माने साबो तंजांनाय रेफार रखे का त्रिपुरा फुटबल एसोसिएशन नि बर कमिटि टीएफएफ नि बरंनो तंफाय ओ ब मा दं थंजांनाय म अबंके थायंका स्वामी विवेकानंदनि स्टे मैदान एबा आस्तबल हनै सिनेजाग आस्तबल ग्राउन्ड हनै सिनेजाग खना कयटानि सिमे मथंनाय खना 11टानि सिमे फुंनि 11टानि सिमे मथंनाय खेला ओ सालतुं कुटुंब थोन दा मान लाय अब तो व्यवस्था मा खायलायनाय थांनाय रक्त प्लेयार रक्त जुवान जों नायलायनाय ता भाई के खायनाय गा फर्स्ट प्राइज के 1 लाख माने चाय एंट्री फी के बसो 500 टाका एंट्री 500 टाका बाय 1 लाख ना आमो बसक मिनिट नि खेला हंनाय 20 40 मिनिट 40 मिनिट 10 मिनिट रेस
974 34 84 14